लोगोफोर दिनै आं बे माबा हाबायाव थांनो ओंखारदो जोंहा बेवाइफोरनि हाबा माने आदानि ओमफ्राय दिनै हाबा ओमफ्राय गाबोनो रिसेपसन ओमफ्राय दा जों हाबायाव थांनो नागिरदो आंजो नानि दों नायना फैनो र' खेबसे नुखौ गालांनो हायाखैना आं खेबसेबो थाखै दिनै फार्स्ट थांगोन र' ओंखारबानो खि मोनो ना र' बे 이거 괜찮네. 문 닫아요.